गिबियावनो जोंनि बर' हारिनि गासै सुबुंनिसिम आं निमाहा बिहरबाय आरो खुलुमनाय जासिहरबाय। आङो देग्लायनि 2020 मायथाइनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जानाय खैराबारियाव जाय BSS बड' साहित्य सभा बेयावहाय आं थांनो हानाय नंलिया। मैयानो आं थांनो नागिरदोंमोन बाट मैयाहाय आङो तेजपुरनिफ्राय डाइरेक्टलि गावनि न'सिम रिटार्न जाबाय थांफिनबाय। तेजपुराव फिसा खामानि दंमोन बिनिफ्राय डाइरेक्टलि न'आव फैबाय आङो। लोगोफोर जोंहा न'आव मोनसे फिसा खामानि माने फिसाल' नङा गिदिरानो जोंनि फंबायनि हाबा दं। माने फंबाय माने आंनि बिफानि माने आंनि आफानि बिनानाव असे बिनि फिसाला उन्दै बे हाबा दङ। स' बेवहाय आं थानो गोनां। स' बेवहाय नुजाथिनो गोनां। गाबोन 22 खालार गाबोन गेवलां जागौमोन मेला 22 आरो दिनै 21 नङा होमबा मैयानिफ्रायनो स्टार्ट जाबाय। स' आं गासै बर' हारिनिसिम जाय मानसिफ्रा आंखौ आसा खालामदोंमोन बेयाव थांगोन होननानै जाय मानसिफ्रा आंखौ कल खालामना सोंहरदों आदा फैगोन नामा होननानै स' आङो निमाहा होदों आंखौ। स' आं थांनो नागिरखादोंमोन बाट न'खराव हाबा दङ दा बेखौ गारनानै बोरै थांनो बिदि जाबाय। दा आं थाङाबानोखि बेयाव जे बिदि जाया बेथ' नङाना। स' बेवहाय जोंहा गेदेर गोलाव दंखाजोबखायो बयबो बास आंथ' नोंसोरजों मिट खालामनो थाखायल'सोमोन। बाट नोंथांमोना आंखौ आसा खालामदोंमोन जानांगौ बेवहाय लोगो हमनायखौ। बाट आं थांनाय जानाय नंलिया मानो होनब्ला जोंहा न'आव हाबा दङ। आं बेखौनो बुङो लोगोफोर स' नोंसोरो थांनानै गासैनिसिमबो बेखौनो आं मेसेज हरो कि नोंसोर थांनानै बेवहाय रंजादो आरो नोंथांमोना नायदो माबा मोनसे गियान बा सोलोंदो खौरांफोर लादो आरो बिनि गेजेराव नोंसोरनि जाय फेसबुकाव लाइभ होनाय फट' होनाय बेखौनो आं नायनानै गोसोखौ गोजोननाय लानोसै लोगोफोर। स' जै बर' हारिनि जै आरो जै बर' थुनलाइ आफादनि जै आरो जै बर' हारिनि जै आरो जै जोंनि बड'लेण्ड आर्मिनि जै आरो जै जोंनि आबसुनि जै। स' जोंनि बर' हारिनि गासैनि सुबुंसिम आं बेखौनो बुंनो लुबैबावो खेबसेबाव जै बर' हारिनि जै।